दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि बोसोरारि जथुमा लोगोसे खेराइ फोरबो बे उदालगुरि जिल्लानि बा उदालगुरि नोगोरनि खोलाहा थानाय जि राङागरा बेवहाय सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुङो दिनै जोबथा सान आरो बे जोबथा सानाव आङो हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लाफैनो मोननानै आं थारैनो गावखौ गोजोननाय मोनदों। बे समाव बर'फोरनि गेजेराव गोबां धोरोमारि हाबाफारि जाबाय थादों आरो नैबेबो मोनसे जे बर'फोरनि गेजेराव गुदि बाथौ आफाद बिथांमोनहाबो बे हाबाफारिखौ लादों। आं दिनै बेवहाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै बाहागो लाफैनानै नैबे बाथ्राखौनो बुंगोन जे बर' फिसाफ्रा जायखि धोरोमावनो थाया मानो गावबागाव धोरोमखौ लानानै जों मोजाङै आवगायनांगौ। बेयो बाथौआनो जा जोङो फोसाबनाय बाथौआनो जा जोंनि ख्रिस्ट' धोरोमानो जा गासैबो धोरोमावनो थाया मानो जोङो गावबागाव जि धोरोम बेखौ जों मोजाङै फालिनांगौ आरो बेखौ लानानै जोङो गावनि न'खर गावनि समाज गावनि रायजो गावनि हादर आरो बुहुमनि थाखाय जों खामानि मावनांगौ। दिनै आं बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों नैबे खारनाव जे आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय जोंहा बाथौ सिबियारिफ्रा बेवहाय ज' जादों आरो बेवहाय जायफोर आलासिफ्रा सफैदों बिथांमोना जोबोद धोरोमनि बिथिंजों लोब्बा लाखिनानै जा बिबुंथि होदों जोबोद बरायथाव। आं बेवहाय लोगो मोनफैदों आसाम आयेन आफादनि मानिजाथाव बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि, जोंनि बिटिआरनि गाहाय मुस्रि प्रमद बर', जोंनि बे जायगानिनो एमएलए चरन बर' आरो जोंनि माखासे समाज सिबियारि जेरै मिलन मुसाहारि बिथांमोननि बाहागो लानाया नैबे हाबाफारियाव मोनसे माइल खुन्थिया होननानै आं सानो। मानोना नैबे जायगायाव मोनसे समाव बर'फ्रा थांनानै थानो हागोन ना हाया बेबायदि मोनसे जेंना फैदोंमोन। गाहायै 2008 मायथाइनि जि जाथाय गाहायै बेवहाय गुबुनारि आरो बर'फोरजों मोनसे गिलु बालु दाङाबाजि जालांबाय आरो बेनि गेजेरजों जिबायदि खहा जाबाय बे जायगायाव, नाथाय दिनै बेवहाय फैनानै मोजां नांफिनबाय जे बर' फिसाफ्रा जायखि धोरोमावनो थाया मानो बिथांमोना बे धोरोमखौ लानानैनो दिनै मोजां मोनसे थासारि लाबोफिननो हाबाय। बिथांमोननि रांखान्थिया दिनै जौगादों, समाजखान्थिया मोजां जौगादों आरो बेजों अनगायैबो जोङो गावनि रायजोनि गावनि हादरनि जों बुहुमनि थाखाय खामानि मावनो बा साननो हनो जों दिनै खाबुखौ मोनदों। बे जोबोरैनो बाख्नायथाव मोनसे मोजां मेसेज दिनैनि नैबे गुदि बाथौ आफादनि 10थि बोसोरारि जथुमा लोगोसे खेराइनाय समाजनो होदों। आं बेखौ आसा खालामदों।